दिनै नायदो बे बिटिआर जे सुक्ति बे बिटिआर सुक्ति माने जोङो बुंनो हायो बे गोजोन गोरोबथा आरो बेयो थारैनो गोजोन गोरोबथा मानोना बै थांनाय दाखालि 27 जानुवारि खालि 27 जानुवारि खालि जे माबा गोरोबथा जाबाय दिल्लीयावहाय बे थारैनो बे गोजोननि गोरोबथा मानोना जेदिन बे 27 जानुवारि खालि जे एकर्ड जाबाय बे 27 जानुवारिनि उननिफ्रायनो जोंनि बड'लेण्डआव जोबोद गोजोननाय मोनसे बे थासारिया गोजोननाय थामिना जोंनाव फैबाय बैजों सैलायै बैयाव थांनो गिलायनाय बैखौ गिनाय बेफोरबायदि संखिलायनाय माबाफ्रा जोंनाव दिनै गैया जादों बुथारलायनाय बेबायदि माबाफ्रा गाज्रि सिनारिफ्रा जोंनाव गैया जादों गथिखे जों बुंनो हायो नैबे बिटिआर जिथुनाखि सुक्ति बेयो थारैनो गोजोननि सुक्ति आरो दिनै जोङो बे सुक्तिनि गेजेरजों गोबां रोखोम मोनबाय मानसिफ्रा जेखियानो बुङा दिनै जेबो गैया होननो नागिरदों एखनब्ला दं होनदोंमोन दा गैया होननो नादों नाथाय जेसेबांखि नंखाय खोथा मोनो नंखाय खोथाखौ बुंलाबायजाया गले गले नोंगौआ नुजागासिनो दङ नोङो नंखाय खोथाखौ बेसे बुंनो नोङो नंखाय खोथाखौ बुंब्लाबो जाखाया नों होथेनो हाया सैथो खोथाखौ नों बबेबा दैमुखौ आखाइजों फानफ्लेलाबायनाय बायदि जायो बबेबा दैमुखौ नों आखाइजों फानफ्लेलाबायनानै नैबेजों ओरै खुवा गला लांगोन आरोखि बे जाबाय दैमु दा सैथोआबो बेबायदिनो नों सानसे दोनखोमानो हानो फैगासिनो फैगोन सैथोआ नुजागोन आरो दिनै जुदि नंखाय मारब्ला भुवा जुदि सुक्ति जामारदोंब्ला दिनै मोनसेनि उनाव मोनसे दिनै माबा जागासिनो दं माने इमप्लिमेन्ट जागासिनो दं जेनेबा जोंनो सेपारेट डाइरेक्टरा जोंनि बर' मिडियामफोरनि थाखाय बे दिनै जालांबाय आरो नै जोंनि बे क'क्राझाराव थानाय मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज बे जालांबाय आरो नै दा बे मास मोनसेनि गेजेरावनो गोबांथार दफाफ्रा जाफुंनायनि लामायाव दं आरो जाफुंसिगोन आरो बियो अरायबो सैथो आरो जेब्ला बियो जाफुंसिगोन होमब्ला बुजिसिगोन मानसिफ्रा बै माखासे मानसिफ्रा बुंलाबायनाया नंखाय जेबो गैया बुंलाबायनाय खोथाफ्रा जे नंखाय बे जिनिसा आरो नुजाबावनोसै ओंखायनो आं बुंदों बे दैमुफोरखौ आखाइजों होथेलाबायनाय बायदि जायो बे सैथोआ फुवा नुजाफिनगौ ओंखायनो जोङो बेफोरखौ खोनासंनो नाङा आरो अरायबो सैथोजों थांनांगौ आरो जों मिथिखायो जेब्लाबो सैथोआवसो बोलो थायो आरो बेजोंसो देरहायोबो जोंनि बे गाज्रि साननाय हनाय आखल आखुफ्रानो जोंखौ नोरखोआव लाङो जोंखौ साबजानो खोख्लैयो बेनिखायनो जोङो इनाय लामाजों थांनो नाङा गेबें लामाजों थांनांगौ आं सानो दिनै इउपिपिएलआ दिनै मोनसे गेबें लामाजों हारिखौ दैदेननो नागिरदों गाज्रि खुंथाइनिफ्राय दुर्निथिनिफ्राय जोङो मुक्त मोननो थाखाय रैखा मोननो थाखाय बयखौबो रायजो राजाखौ खावलायदों आरो बे जागोनबो आरो गभर्नमेन्टआ थारैनो नाजासिगोनबो इउपिपिएल गभर्नमेन्ट गोजोननिफ्राय गोजोन साबसिननिफ्राय साबसिन बे थासारिफ्रा फैगासिनो दं आरो बेनिखायनो आं सानो गासै रायजो राजाखौ बेनिखायनो आं खावलायो जाहाथे बयबो इउपिपिएलआवनो फैयो गेबें लामाजों फैयो गेबें लामाजों दैदेनजायो मोजां मानसिफोरजों दैदेनजायो बेखौनो आं सानो आरो दिनै माखासे मानसिफोर थगायजानानै दं आं दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों खावलायहरनो लुबैदों जोंनि फंबाय फंबायफोर जायफोर एनडिबिफ्रा जायफोर बिएलटिफ्रा दासिमबो गोसो सोलायनो हायाखै सैथोखौ होथेजानानै आन्दायनांनानै गाज्रि मानसिफोरजों गाज्रि दोलोफोरजों दैदेनजागासिनो दं बिसोरखौ इसोरा अनथों इसोरा अननानै बिसोरनि साननो हानाय गोहोखौ हरथों आरो बिसोरो गिदिंफिननानै गेबें लामायाव फैनो हाथों आं बेखौनो खावलायो आरोखि दिनै जायफ्रा दिनै जयनिं जाफैबाय दिनै जायै जानोथ' बारा बुरजा गैखाला एसे एनैल'सै दिनै बिएलटिफोर गिलु बालु खस्थ' खालामनानै बिं बां बुलिनि गेजेरजों दावहा नांदोंमोन जोंनि बिएलटि फंबाय बिदाफ्राबो बिसोरो दिनै गावसोरनो संस्थापनखौनो मोनाखै थांनानै थानायनि राहा लामाखौनो मोनाखै सोरबा जौ लोंफ्लांग्रा जाबाय सोरबा अमा फानग्रा जाबाय सोरबा बेबायदिनो गोदाव सोराव जार लानानै दङ बिथांमोनहा जोङो बिथांमोनखौबो गोसोखांनो गोनां जायो मानोना बिसोरो बड'लेण्डनि मिजिं लानानै दावहा नांदोंमोन आरो दिनै एनडिबिनि बिसोर गासिबो जोंनि बिदा फंबाय एनडिबिबाबो जोंनि मानसि बिएलटिबाबो जोंनि मानसि जाहाथे बिसोर गोसो गोरोबनानै गोसो सोलायनो हानानै जाहाथे नैबे इउपिपिएलआव फैयो गेबें लामायाव फैनो हायो बेखौनो आं खावलायदों आरो इसोरा बिथांमोननो साननो हानाय गोहो गोसो सोलायनो हानाय गोहोखौ होदों
आं बेखौनो बे मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय अननानै बिथांमोनहा नैबे गेबें लामाफोराव फैथोंसै बर' हारिखौ बर'लेण्डखौ मोजां रोखोमै रंजा बाजायै दैदेनलांनायाव समायना महर होनायाव जाहाथे हेफाजाब होफैयो लोगो लाफैयो बेखौनो आं हास्थायनाय जाबाय।